बिथांजों लोगो मोनबाय गोजोननाय मोनबाय दे खुलुमबाय गोजोन्थों हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दायो दंफैयो जाहैबाय आमगुरि ओमफ्राय आङो बारनो नागिरदों माख्रा दै नावघाटआव दङ नै सिसुबारियाव थांगोन दा माखासे लोगोफ्रा दंहैखायो सिसुबारियावहाय बेयावनो आंबो थांगोन दा लोगोफ्रा लिंहरबाय थादों बेनि थाखायनो आंबो जायगायाबो बिराद उसैब खि गोरान मोनामजोबो दे अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ माबायदि जायो दा थांनायनि उनावसो मिथिसिगोन बोरै जाहैयो माबायदि फिसा आमगुरि माख्रा दैनिफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामबाय दा मैयाहायबो बाइकखौ आं बेखौ लानानै थांदोंमोन अन्थाइबारि फुटबल मेचआवहाय फैफिननायावहाय रानि सुन्द्रि नाव बारग्रोमोना फामा गजोबना होबाय उफाय गैया गस्ला सिजोबलायजासे नारबोबाय बै उखिगुरि होननाय गामिसिम उखिगुरि गामियाव मोनायाव गारबोनानै लोगोफोरखौ लिंहरनानैहाय लोगोफोरजों थांबाय ओमफ्राय दा फुङावसो लायबाय आङो बाइकखौहाय ओमफ्राय लिक माथेनो होबाय थिउआनो जिजोब्बाय बायजोब्बाय नजलफ्रानो माथो खालामबाय गोदान होनांबाय बेखौ लायबाय 350 थाखा उफाय गैया गैजायाना एसे दैब्लानो दायनाङो दा बेनो लोगोफोर ओमफ्राय आङो दा बारसिगोन नावखौहाय नावखौनो लाबारा माथो दाबो नै बेखौनो माख्रा दै होननानै बुङो जाहैबाय बेनोमोन दाखालिनि लोमला होनाय गामि लोमहोनाय रिलिफ दोननाय दैया बेनो डिस्टार्ब खालामदों ना सिसुबारि गामिखौहाय ओरैनो धंस' खालामनाया बेनो दा आं बारलांसिगोन बारलांनानै थांगोन रिलिफआव थिदा दायो सफैबाय सिसुबारि रिलिफ केम्पआवहाय औ बेनो रिलिफ केम्पआ ओमफ्राय दा जोंनि जिएम सारा हनै मोखां सुवाखैनो नुजानो लाजिखादों एसे देलायग्रोनायनो दा दसेनि उनाव लोगो मोनफिनगोन लोगोफोर बे रिलिफ केम्पनि दै खुरनायखौ बैथिं होनना बुंदों ओमफ्राय ओरै साहाजों होननानै बुंदों दा बे गासैबो रिलिफ गोजा नै खय घर दं आंथ' मिथिला ओरैहाय सेस रिलिफ ओरैबो रिलिफ नै माखासे लोगोफ्रा ओंखाम जागासिनो दं नै खेबगोन दे जाग्रो दा लोगोफ्रा ओंखाम जागासिनो दङ ओमफ्राय आं एसे ब्लग लानो सानदों बे रिलिफ केम्पखौ खय घर दंमोनलाय गासिनबो नोंथांमोना नुनो हादों रिलिफ केम्प बे सिसुबारिनि रिलिफ केम्प माने चिरां जिल्लानि सिङाव थानाय खैला मैला ओनसोलावनो गोलैयो बे रिलिफ केम्पआ गामिनि नामखौ सिसुबारि होननानै बुङो गासिनाव दंजोबोमोन नै हरैबो दङ दा हरै माखासे नोंथांमोननो खिथानोसै दा लोगोफ्रा ओंखाम जानो जिरायदों नै बेयाव एसे सान्दुं गोसा जाबाय मोदानसिगोनलै आंना भिडिअआ रेसनबो राननायदों दा जेम्स बिथाङा बेयाव फैनानै दंफैयो दा मा लाबोदों आंबो मिथियाखै दाहायसो एसे सोंनायसै र' दा दसेनि उनाव नोंथांमोननो देखायफिननोसै आखाइखौ फारनैखौबो सुखादे औ बांसिन जायो अमा मेजेमखौ नायनायावनो अमा मेजेम जाग्रा नुखाथारखायो दा जोङो नायनो होननानैसो फैदोंमोन दानिया जोंसो आलासि जाबाय उफाय गैया जाया सानदोंमोन आं आरो लाजिथारो मानसिफोरनाव ओंखाम जानो गासिनो बेसेबां दं इउटुबार गोजा नै बेवहाय खोन्थाना होदो दा चेनेलफोरनि नामखौ खिथालाना लाहरदो गासिबो खोन्थाना लाबानो जायो माबानिसो जानायसैलै हायावसो लाबदा जोबनायसै नामारा जाजायोथ' हायावबो जाजायो माथो जानो दं हायावबो जाजायोलै जेबो नङा जेबो नङा जाजायो मा जानोब्रा बेलाय हानहर आलासिसो दायो आङो गामिनि नामखौ बावबाय थायोलै दायो आङो बे सिसुबारि रिलिफआव सफैनानै दंखायो आरो बेवहाय सासे आलासि दंफैयो बेखौ नोंथांमोनजों लोगो हमहोगोन
नुहाङैनो नुथारसिगोन नै दा जोंनि चिराङावहाय फैनानै माबायदि मोनदों एसे खोन्थादो। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांनिसिम धन्यबाद। गोजोननाय थाबाय। चिराङाव फैनोथ' जोबोर मोजां मोनदों। मैया हरसे गासैबो रायजो राजाफोरजों बा बेनि लकेल चेयारमेन माने आंजोंनो थादों मैया हरसेया हरनि 12टासिम थादों चेयारमेना। जोबोर इन्टारेस्टिं जादों आरो गासै रायजो राजाफोरजों आरो लकेल चेयारमेनाबो आंजों थाफादों। जोबोर मोजां मोनदों रायज्लायनानै। आंबो दिनै फार्स्ट टाइम लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों बिथांजों लोगो मोनलायनानै। आसा खालामो आरो उनावबो लोगो मोनबावगोन होननानैहाय। दा टाइमाबो दिनै सर्टकाट जाबाय ओरैहाय फारसेथिं जोंहा खेलाबो दङ बेयावबो थांनांगौ। ओमफ्राय आङो मोनसे खोथा बुंबावगोन माने नोंथांखौ जोंनि गामिजों ओरै बेरायहैजानो लुबैदोंमोन पाब्लिकफोरा। औ हायोब्ला थांनोसै गाबोन आंखौ कल खालामदो। नोंनि साबसक्राइबारफोरा बिराद आंखौहाय लेंबोथारनानै रिकुवेस्ट खालामहरदोंमोन आंखौ आरोना। औ दा एसे बुंनानै हरदो दा बिथांमोनाथ' नायथारगोन। आङो आंनि बेनि प्रग्रामा जोबथो दिनै प्रग्राम दं आंहा बेवहाय माने प्रग्राम माने मोसानाय प्रग्राम नङा। आं रायजो राजानो माबा मोनसे जाहोनायदो माने पार्टि आरो पार्टि माने जुमायनि पार्टि नङा जानाय लोंनाय बेफोरबायदि गासैबो जों जमा ओंखाम बोथिसे जानायदों। बे जोबखांनायनि उनाव आं बुंथ'नो हाला आरोना थांनोबो हागौ माने दिनैनि हरा मोजाङै मोजां थांग्रोथो बेखौ सानो आरो आं। दा नोंथांमोना खोनाखाबाय बिथाङा मा बुंदों। बिथाङा सम मोनोब्ला थांगोन बेरायहैगोन नोंथांमोनजों लोगो हमहैगोन। दा बिथाङा नैबे रिलिफआव फैनानै बिथाङा बिसोरनो बे रिलिफ थाग्रा बिथांमोननोहाय जानाय लोंनायनि जगार खालामनानै होफैदों। माने ओरैनो फिसा पार्टि बायदि आरो। दा बेनोसै दा आंबो बिथांजों लोगो हमलायनानै गोजोननाय मोनबाय। दे थेंक इउ। ओमफ्राय बिथांनिनो आलासि दंबावो लोगोफोर लोगोसे फैफानाय। गोजोन्थों एसे खोमसि नुबायलै। आरो सासे दंबावो। दा आंजों लोगोआव दङ जाहैबाय सासे इउटुबार बिटिनि गामिनि सोमदोन बरगयारिमोन नामा? औ बिथांनि चेनेलखौ थांनानै चेक खालामहै। दा बिथाङा बिराद गोबावसो भिडिअ बानायनानै दा रायजो राजाफोरनि सापर्ट मोनाखै। बेनि थाखायनो बिथांनि चेनेलखौ थांनानैहाय नोंथांमोना चेक खालामहैनानैहाय नायहैबानो जाबाय। दे सापर्ट खालायदो बयबो अननानै लोगोफोर। चेनेलनि नामखौ खोन्थाना हरदो नोंनिखौबो। आंनाथ' चेनेला मोननै दं मोनसेया केबि फिल्म प्रडाक्सन ओमफ्राय मोनसेया केबि इउटुबारा ब्लग भिडिअ आगारा आरो। थारमाने नोंथांखौ माने लोगो मोनबाय थायो दिनै फेस टु फेस रायज्लायनो मोनबाय जोबोर गोजोननाय मोनदों। आंबो लोगो मोनबाय थागोन। लोगोफोर आङो दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै आरो जोङो दा थांनो ओंखारबाय खयलामला लन्थिबारियावहाय। दिनैनि ब्लगआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि मोजां मोनदों लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो। एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जै बर' हारिनि।